अबाव थांजोबदोंथाय दे जिरायदो माबाव थांनोथो नागिरबोदों हाबावाथ' थांनो आथिं लावबोखो ए बै गामियाव दसे थांनोमोनहाय थांनोबाथ' सोलाबगोन ना सोलाबा हनै बिहामजोफ्रानो दाबो सिखारा माथो बिहामजो गेदेराबो सिखारा उन्दैयाबो सिखारा गेजेराबो सिखारा फिसाजो सासे दं बेबो बिसोरबायदि सनबाय हा बिहामजोफोर थाखानानै दसेखौनो गामिसिम थांनो हायाना बे बिहामजोफोरखौ अमा बुन्दिफोर बायदिनो फिसिना दोनबाय थानोसै साथाम गोजो गोनदा गोनदिनो उन्दै उन्दैहाय बिहामजोफ्रा दानो होनगोन दानो दाय जागोन हौवाफ्रा दरमा हरसिगोन हिनजावफ्रा उन्दु उन्दु जासिगोन 8टा 9टासिम मा बुंबावगोन फैसा हरबाबो हिनजावफ्रासो थ्रोब थ्रोब सोना लासिगोन न'खराव मा नांगौ मा नाङा बेखौनो मिथिया हा माथो बुंबावनो दानि जुगनि बिहामजोफोरखौलाय थाब हाबा लानोसै न'खर सलायनांगौखौ मिथिला हा माथो बुंबावनो र' होमबालाय दसे थाथ' फुजा हैनां फोजायाबानो सिखारनो रोङा कुम्भकर्णनि लाजोबनाय ए दा नै लोगो लांफैदों गामियाव थांनो माबा सिखारगौ रानियालाय रानिया रानलांबा हे फुजा नांलाबो Rani, skador. Buya mata wobe skador. Skador, leka pore nama nung. Sekan siang Bali. Ire sunjan tauro bifur buya bu. Ube birai negeri. Gedas serau. Hei, pabli buya puja birai. Sikap malam buya merau. Gede simang dung nah. Zebes, kena gawe burjo. Masih tak serang hai. Beun jale bas kadana sikara kaya angkulu puja pi betayu. Sekan siang. Sumena, skado masih kebawa apa kau bonduin nama? Ayam bisa langkade. Muharani sase bas sikar kai, angku puja pi betadeng. Neng apa dah sikade? Sikara balai mak aku tak busuk bedena. Nalai mamogan? Minggu hanci neng halai. Selas bukan ada? Neng halai. Tom balai. Libre sila sikar lang besu. Ang asih sikir nang siginda. Sila lama. Ikut banayu pahala sikir banayu. Ada harga lantar mas ni nuntai. Hadu si jiren siang. Bal ni mingne puro. Tindulo jirnan do si kuzen barlan siang. Kedon dia ogilen menaki menangut, tasi gilen mendeng. Itiahe okrangot ura-ura lisna laksi. Masih gurumbal dasu parnang de. Itu gue silago ang sibetan anggo. Torkar nih he. Ang amigo anjay, kasap tungcay. Mata pagli buta minggu baru nenggalam bebal. Zepa kaman jala bijeng kali zanai birine losoi. Mata minciku belai kali bihamse pun nisa seaulo zane losi bina. Nah guys ya. Nada abang dia nama dia gabe. Ini sila simnya salah bang jindulas ki denggi dari sini kuro di salah.
सानैजोंसो लोंजोबनांसिनो आगै मासथिनि बेनो दोनालासिनो औहाय आब' साहा लोंफैदो आब' हाथारा बेखौ मानसिखौनो सैथारां दा बुरैया बेखौसो अनसोगारगोन महर मोजां आखल आंजोंखाय नोंबोथ' आरो आगै बेखौसो अनसोगारो आंथ' रागा जोंबा मानसिखौनो सेथेनसो लुगैयो महारानिनिनो ओंहाय सौग्लिनो लुगैयो आं मानसिखौनो बाथोन जिरिनो लुगैयो आङो औहाय आब' औहाय आगै र' बिया बुजिथोंल' होमबासो मिथिसिगोन बिनि आखलखौ साहा लोंफैदो आब' साहा गुसु जालायनोसै दासिम लोंफैया लेंहरबाय थानांगौ बेखौ महारानिखाय औहाय महारानिसो मानसियानो देखेरेना दाहाय साहा लोंफैबा बियो आथिं हेबस्रोलायना बेटेगा औ थाट गियान होमयो जानु हौवाया दरमा हरबाबो बिखुनजोखौ मामलेट मोनाखै होनना थगायना दोननोसै ओमफ्राय गावखौ नायदो माबायदि दिलायो जायगा दखरसेबो दोना दाफबजोबखायो सिख्ला गेलेनो दाबो जोबाखै हनै दिन्थुला गेलेगासिनो दङ बिबोनांखौबो बराय लाफाबाय बियो ओं बुरैया बेखौसो बांसिन अनो जोंनिख्रुइ बुरिया अनगौबा बिबोनांखौबो फुथुनो लाफाबाय थायो बियो सानफ्रोमबो औहाय जोंबो हौवानो फन हरनानै रुम भारासो लाना थाहैनांसिगोन औहाय आब' बिसोरजों थाजाला बांद्राय दिन नोंगौथ' आरो आगै हनै दाबो फैया साहा लोंनोनो फैयाखैथ' आरो आगै दा फैया महारानि बायदि लिंहरबाय थानांगौ ना बेखौ लिंहरफिननांसिगोनसो आब' साहा लोंफैद' माथो दा फैया ए साहाया दुंबाय बेखौ दा आगैया सिफैसैहाय ओइ रानी स्कार्ट एতিয়ালৈকে শুই থাকে নেকি মানুহে জলদি স্কাर्ट गावसोरसो लोंजोबग्रोबाय खोमा बोरो आंनो साहाया न' बिलाइथो साहायानो गुसु जालायलायबाय ए नंगौ नामा महारानिफोर नोंगौथ' आरो आगैयालाय सिखाराखै नामा सिखाराखैथ' आरो नोंहालाय लोगोआव लाफानानै थाब सिखारनायनि गियान होआखै नामा लेखा फराफोर फरायनो मा होआ बेलाय सातथायानो फोजाखायो आं हय होमबालाय माथो दाबो सिखाराखै मा मिथिलांलायालाय फुंफ्रावनो फोजाखायो माथो फोजालायखो आइया बबाव थांखोथाय ओइखै बेरायनो थांदों नोंलाय मानो जाखो आइखौलाय नाङा जाबाय बिमाखौनो नोंहा ओंखाम संहैदो हाबाब बिब' गिदिरखौल' लामा नायबाय थायोहाय बिसोरो माबायदिथाय नायाबालाय आं नोंनि थाखाय साहा एसे आरो फुदुंना लांनायखौ नुखाय नोंनो साहा फुदुंदों नामा आंनोसो माथो सिला फैदो माथो सिथ्लाखौ थिखाखै मा सिख्ला बेलाय नुदों बिसोरो बे सिख्लाखौ नै लामा सिथ्ला दोनदों आइयासो सिख्लाखौल' दोनदोंमोन बेखौ आं गासिनो दं जोंनो न'आव थादों बिदिनो बिबोनांजों थाफा बेयाव बाजै आंलाय साया दासो सिखारदों नोंनि थाखाय बागैया माथो दरा फांनाय सौबो संनो माहाय खिनो हामथारला खिनो हामला सोरबा संनांगौ र' नाय खिखौ नायला मोदै संनो मानसि दं ले बाबा माथो दावराव खोनादों मा जादों बिसोरलाय बे समाव सम थांसैहा आंसो दं र' मासि गोबाव खि हासुयोब्रा खिनिखौ नांथारलांला आहा ओइ ओंखारखांबाय नामा नै आंहा जाबायानो दे होमबालाय दोनथ'दो थांगासिनो आङो माला गेलाखांनाय आङो मा जादों मालाय हासुनायफ्राव दिस्टार्ब मा जादों आहा खिनो ओंखारदोंबा मालाय हासुनायफ्राव गासैखौबो बिदिनो आहा दा गोदो मा जागौमोन आहा खिनो ओंखारनाय आं थांलामोन बालनि खोनायाबो दरखौलाय बिसोरनि खिथानो आयु सान्दुंआव मासि गोसा आं दै खावनायखौसो लस खालामजोब्बाय नोङो आं खावफिननासो लायनांसिगोन दै खावना देलाय माथो दैया बेयावनो दङ नोंहा खावना ला हाब फिसाय बे मानसिया मारा दै खावनायखौ खोलैगासिनो आंहासो खावफिननांसिगोन लांसै खिन्था Mandar
बारा गेवलांबाय आगै रंजालि बैसागु सफैलायबाय समाय होदों समायथारदोंलै आगै नोंखौ दख'नाजों समाय होदों समायथारदोंलै आगै नोंखौ जोमग्राजों समाय होदों समायथारदोंलै आगै नोंखौ अखा बोथोराव गारलांहां बै ससेनिफ्राय गुबुन गारलांसै समायना ओइ समायना नोंहा संफैदो ओइ आबो सासे लिंना लाबो दाबो फैया दा फै दहाय दा फैया नामा मा जाखो मा जाखो नोंखौ गाबज्रि हरगासिनो दं माथो आंलाय हरबाय थायो फैदो मा संसै सासेयालाय सासेया गैया न'आव अबे थांखो मिथिया थौ सानैजों ओंखाम संनोसै खामानि बिजिबो गैयाथ' सानसे दिनला गेलेनोसै आं पास गेलेनो जाबो दे मोजांथारहाय आब' अरथ'रथेज गेलेनोसैलाय बिहन दे गेलेदो नायनो माबायदि नारना होखोथाय आंहा दख'नायासो सेस मोजां जाजोब्बाय दे नोंखौबो नारना होगोन आं मासे गोनाङाखै बारे दासो गोजान हिनजाव गाखोनो मोनै आं गेलेनोसै दे न' गेलेदोलाय फैसायाबो बेसेबां लाफ्लांखो आं दंना गैया हाला बेखौ दासिमबो देलायखाङाखैदां बाथारबायसो आं नेनो जाबायथो न'आवलाय सोर थाबावगोन रावबो गैया माथो न'आवलाय आइबो गैया आफाबो गैया बिबोनाङाबो आलासि फैफादों महारानिया बबाव थांखोथाय खिन्थियाफ्रा मोनो थौ थाब फैफिनगोन दानो फैगोन जों सानैजों बिदिंगा बिनि आखलालाय थौ थाब फैफिनगोन खोन्दा नों दा न'नि दे खोन्दा आं नों दा बिस्कुटखौ मिथि होगोन मा सैमा दांलाबायखो थौदो थांसै नोंहाय खोन्दा खोन्थिंदां दा जोंबो थांफाखानानै फैसिगोन नालाय बिस्कुटखौ आं थौदो दा मोनागोन मारिबा होफैखाय आं साना नों थिनायाव थांनाय बियो बिस्कुटबो होफैखाय आंनो ओंखाम होखाय गाबोनयाव र' नायखांनां मोनखो आरो जों खिथि थांफानो नागिरदों माथो सैमा मुजिफोरनि थांफानांगौ रन दा सैमा मुजिफोर मानसि लाबोदों आथिं मुजि बुफेर होनना मिथिखा बाहाय थांनांगौ ने आदि रिक्सा लायलांबाय आंहा फन नोंनि नेदाबो बेयाव माथो मोजां नांथारदोंलाय फनखौनो थिखाङाखै माबा उत्तरनि हिदिरासो होनगासिनो दङ जों हरबाथाय बियो फनखौनो थिखोखाया बिदिनोखा बियो दे हरलांबा बेलेगजों सोंगोन माथो लांजाबा जा लकडाउन जासि जानाबो फैबाय आरो बे अखा बोथोरबो सफैलायबाय आरो दैज्लां दिन जासिगोनसो खोथियाबो फोजोबबाय मानसिफ्रा माइबो गायबावनांसिगोन जों माइसि दिस्टार्बथाय माथो दाख्लिबो थिहु जायगायाव दैबाना जादों आब' मासे हाबथाय थांला नामाथाय जोङो दा मा फैजागोन हरावलाय जारिफोरखौनो एवलाबायनो नागिरथिंलाबायनो आलुफोरजों जालाबायगोन थाङो नामाथाय आब' थांमारलासो सायाव दसे गसंथ'नि नैहाय आब' आं मैयासो टिंकोल खान्नानि लाइकियाव ओरैबादि नुदोंमोन माथो मुम्बाइआवबो बिराद गोसा बार बारदों दाउ जरा मानैया बाथाब जानानै थाखादों आं जि नुनानै अननोसो ओंखारदोंमोनहाय नंगौ नामा नंगौथ' जोंनिथिं दैमा गिदिर गैयैखायसो बारहुंखा बारिखायसो जोबोद सना जायगा नोंगौथ' आरो थ' थांफिनसै थ' हाब सोर बेयो अबे आब' सिनिसोदां जोंहानि महारानि बायदिसो नुदों माथो आंलाय माथो आंबो बिदिनो नामा रोंगौदां खोलायसो नोङो हाब जोंहानि महारानि सानैसो नामा बाल बिसोरलाय थांब्रबखो इसोरलाय आं गैयिखाय बेरायनो मोनदों साला सालिया पार्लाराव थांना आधा खारलि बाना फैदों रं नाम्बारसो मोनबाय ना बेलाय र' इनकाउरि खालामगोन आं देलायनायल' माखौ इसिबां सामरादे बायदि नाहरदों इसोरलाय र' थांनि आं मा सानगोन इसोरलाय माखौ गोमाहाबखो अबाय थांनायमोन इसोरलाय जोङो रावबो गैयिखाय ओंखायनो फैफिनबाय माथो बिबो खस'बानो आइथिं सिखिनिजों सोलायदों
माथो आंखौ खावसेयाव फैलाय थादों अबेनि मडेल नोंलाय आं नुफेराखै नोंसोर मा मिथिनो आंनि मडेलखौ मालायफोरा दैज्लां बोथोराव माइ गायनो मोनगोन ना मोना होनना टेनसन जादों आरो नोंहा पार्लाराव थांदों ना ओरैनोबाबो गुमा खियं ना मा फैगोन होनलाबायदों गुमा खियं बेलाय गुमा मयंसो न' बेखौ लाथ' मा गुमा खिसं गुमा मयं बेलाय गुमा गयं जाम्बिफोरलाय माखौथो दहायनिफ्रायनो रायलायबाय थादों नोंसोरलाय दालाय मानो होननो रोङाखै जाम्बि जाम्बि होनो रोङाबा मानो होनो बेगा देनायनियाथ' एक्ट्रिसाबो हास्लाबा डिस्टार्ब ना लागे बिसो महाजारला आंनो दै गिलास लाबोलाय मा दै आं बै सिङाव फैबाय आंहानो आथिङानो साबलायबाय थाबाय आरो नोंनो दै नांगौ गावगाव बिनाङा बिनांगौ ओइ रानि दै लाबोलाय आंनो लाबोलाय गिलासे मेंबायहाय आङो पार्लाराव थांनानै आथिं आखाइ रुवायबोजोब्बाय पार्टिबो जानानै एसे लोंबोबाय बेनो जि खर' निलेले मोनबाय लाबोलाय दैया ओइ रानि रानि दै लाबो होनदों खोनायाखै नोङो नांगौबाल' फैसा नांगौ नोंनो लाबोलाय गिलासे मानसि गोबाव दै खांसि लाबोदो गैया नोंबो नाङा आलासि जाहैदों मालाय माखौ खोबाय थादों बिमा बिफाजों आलासि जाहैदों मालाय बिमाय मोननाव आं मा मिथिगौ आंलाय बेखौ न' दं दहाय नुलांबाय नालाय ओंखायनो होनबाय नोंसोरबो माथो बैहायसो खिना दंहैयोमोन माथो बायना हाबनो दावराव जाबाय थादोंमोन सबायजों दाउजों जाहैबाय थादों खोन्थानो नागिरबाय फैयो साला सैमाफोरा ओंखायनो आदा खावनियानो माबा बोना फैबाय मानसि गैया दां साननानै साला सैमाफोरा न'आव थफ्फाबो थानो नागिरा इसोरो मानो मोनाबाय नालाय नांगौ नोंसोरलाय लोंनाफोरानो बे देवानिया दावराव जाफैदों न'आव साला बिहाव थुदैखाय आंखौ लोंना फैनाय होनदों नोङो आं माला लोंनाय होमबालाय माथो इदि खुगा खैखो बखिदों लोंबाल' खुगा ओंखारो नामा नोंहा लोंबासो खुगा ओंखारखायो दा नंगौ नामा नोंसिनि थाखायनो न'आव मानसि गैया दां आइ मोनाबा दंना गैया इसोरबो न'आव गैया माया होननायखायसो आंबो खानायखौनो आदा खावनियाल' बोना फैबाय नोंसिनि थाखायनो न'आवबा खरस थाखा फैसाखौ थेखा बुला ओमफ्राय नों आदा खावनिया खालामनोबो थाखा मोनो लांफै न' सैमाफोर लांफै आंनिफ्राय लोंना फैनानै मा देवानिया फेक बखिफैदों लाजिगुरिया मा दावराव जादों मालायनि सायावल' महारानि बायदि थेंक इउ आगै दै होफैनायनि थाखाय दिनैसो पार्लार खेवनो दिनैनो थांथारबाय खानाय बोनो थाङाबालाय आं हारसिंबो पार्टि जानायाव मेकआपआव थांनांगौ मालायफोरा खानाय बोनानै माबा बानानै थांदों आंहा बिदि मेकआपआव थांनांगौ लोगोफोरजों बायाहाय आंनि बिदिया माने खरस बायदो फिसा थाखा होआ आरो देलायनायखौ नायदो गोजोरानिखौ आरो खोमानिखौ आथिं बाय थिखनि बेजों नायथाव जाया देलायनाया साला बेना मा बुंदों नों ओरै फैलाय र' थांगौ र' सालि र' गिलास दोनदों ना नुदों नोङो नुदों औ माथो दाबो नुगासिनो दं माखौ नुदों अबे एलाय बेखौ नुदों जालायबाय बिहाव बिखुनजो बिनिखाय मा जाखो नोंहालाय जानो माखौ गेलेनायखौलाय नोंनि देलायनायखौ नायदों आगै अबाव नुदों नों आंनि देलायनायखौ अबाव नुदों मा नुवाखै नोंहाबालाय माथो सनानि गानलायलायदों आरो नोंबो माथो बेरे जथा बायदि सना गानलायलायदों बेखौनो हाबायावसो मोनदों दा हौवानिफ्राय नोंनालाय माथो आंलाय आसलिनि सानदोंमोन डायमन्डखौ नाथाय नोंना माथो नख्लिसो ओंखारलांबाय मालायानो आंलाय असलि डायमन्डखौ बे सुटकेसावसो दोनदों दा बेलाय आंना ओरैनो गामिफोराव बेरायनायाव गाननो लोगोफोरजों थांबा दामि गानो होननानै आंसो बेखौ गाननो होननानै बायदों दा नंगौ होमबालाय बे मालाखौ सानसे सोलायलायनो दे मानो सोलायना आंनो बे नोंनि मालाखौ मानो नांगौ दे इसेबां लबिया नङा आंबो मिथिबाय लबिया नङाबालाय बे मालाखौ मानो हरनो गिदों आंलाय आयु आं नोंनि एफा दाम होनानै बायनाय मालाखौ आं बोरै हरनो हानो नोंनो आंखौ लबिया होनदों नोङो सानै बायदिसो नोंसोरो बेबो जोना देलायनायावबो फरायनायावबो हौवाजों सानफ्रामबो फिस्थ' जिरायना हौवाजों हिल' रायलायबाय थायो रायलायनाय आं माला रायलायनाय बिसोर रायलायो आंसो बुंनो फैदों आंखौ माला नुनाय बिसोर रायलायो बिसोर आंखौ होनदों नोङो आं माला रायलायनाय मा रायलाया सानै बायदिसो नोंसोरो एखेना ओमफ्राय बेसो देला मागोसेन नों हौवाजों फन रायलायो हौवाजों फन रायलायो एखेसो नों सानैबो महारानि नोंलाय रायलाया आं माला रायलायनाय सोरबासो बैहाय दरजा फांथेना रायलायो बाबा महारानिया एखे गोजाखा नङाबा मा महारानि आं महारानि नङा बेसो महारानिसो आंखौसो बखिबाय थादों बिहा नोंसोरसो रायलायो सैमाफोर साला आंखौसो नाम होबाय थादों बेसो महारानि सोर महारानिया दा नोंसिनि गेजेराव आंखौ